हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव आंनि आर्लिन बसुमतारी यूट्यूब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बराय हरबावनाय थाबाय। दिनै जोङो नै गहपुरनिफ्राय सारिदुवार थारायबारियाव मोनफैलायबाय क्रिसमास जानो थाखाय। मानो होनबा आंहा न'खराव खृष्टान नालाय आंनि मादार फादारा, बिनिखायनो आङो आंनि जोनोमगिरि न'आव आङो आलासि जानो फैबाय आरो क्रिसमास जानो थाखाय। लोगोसे आंनि मिस्टाराबो सफैबाय मैया गुवाहाटीनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय सफैबाय। ओमफ्राय आंजों लोगोसे दायो बेरायनो थांसिगोन जोङो। फैदो दायो थांनोसै आरो जोङो लोगोसेनो। ओमफ्राय नै आंना फिसालाफोरा एकदम मोनहैखाबायानो, माने बिबै बिबौजों थांफाबाय। ओमफ्राय जों दासो ओंखारलांसै आरो नै लासै लासैनो। माथो बे बेगखौ लायोबालाय सोखाना लानांगोन। बेगखौबो लांसै आं। थिगसे बेदर जाना थांसै आरो क्रिसमासनि अमा बेदर, दाउ बेदर, मेथन बेदर। ओमफ्राय आंना बोराया नै बेलेग जाना फैथारबाय आरो गुवाहाटीनिफ्राय। ओमफ्राय दारियाबो गैला नै गैला हो दारिया गैलालै, हाबाय आं दाखालि। नै दारिया गैला। आंना मिस्टारा मालाय जुथा गानबाय रेडि जागासिनो थांनो। मुजा लांदोंना लाङाखैथाय? मुजालाय गाननांखागोन आरो मा होमबालाय एखौ थाथोंसै होनबा। गस्ला लांफानोसै आरो दा फैनायाव गोजांबोगोन ना एसे। थांबाय थानोसै। नै मालाय सैमायाबो जेराव उन्दुना दङ। स्कुटियाव थांसै आरो लामायाबो एसे गोजान जायो नालाय, बेखायनो स्कुटियाव थांसै। फैदो फैदो थांबाय थानोसै लोगोफोर, जोंहा बेरायनो थांसै आरो थारायबारियाव। ओमफ्राय नै जोंहा थांखाबाय। ओमफ्राय गारियाबो रेडियानो जाना थाखाबाय, नै थांसै आरो। फैदो थांसै। स्कुटियाव थांसै आरो नै मालाय बिबार बागान थांसै न'आव। हो हमालाय हमा, बे स्कुटियावनो ला माबायाव सिगाङाव। थ' लोगोफोर नायलांबाय थादो, जोङो एसे गामि एरियाखौ नायहैनोसै माबायदि जानानै दङ। ओमफ्राय हाजोथिं आरो हाजो एसे नांथाबो, ओइथिं आंना परियालफोरानो हाजो जिङाव गोजासो आरोना लोगोफोर। ओमफ्राय मामा मोनाबो थांजोब्बाय गिर्जायाव, दिनै 25 नालाय 25 डिसेम्बर। दिनै बयबो गावबागाव माने गिर्जायावहाय जायो लोङो रंजायो। ओमफ्राय जोङो न'आव रावबो गैला, जोंबो थांसै आरो गामि नायथ'थ'हैनो। हिलामनो थारायबारि सारिदुवार टु थारायबारि, गहपुर टु थारायबारि बेनोमोन आरोना आंनि गामिया। बिथिं दुब्लि गोजा, ओमफ्राय बेखिनियाव बाहाय गेसेंलै न'आ। थांबाय थानोसै। ओरैबायदि मोजां खामोन आरोना आंनि गामिया, माने हाजो खाथि। ओमफ्राय नै बेबो गामियाबो खाथि खाथि मोजांथारमोन थानो। ओमफ्राय आङो गारनानै थांबाय आरो। ओमफ्राय नै बिसानावसो थांना थाहैबाय। बिसानावसो थांबाय गहपुरावसो। बोरै मोनथाय आं हा गहपुराव गामियालाय मोजां, बासिया आरो थानोबो मोजां। ओमफ्राय दाउफोरखौ देरसोसो आरो गामिया बेनो। ओमफ्राय जोंनिया मोजांसिन आरो गामिया। मा होनदों? दिनै 25 तारिख ना, मालाय गासैबो गिर्जायाव थांजोब्बाय। लामाया बारा थिग नङालै। सोरनिया माला गोदो आयौ दलङा नै सराइघाट दलं।
बेखिनियाव दै गैया बेनोथ' दायो थांनाया ओमफ्राय जों थांगोन जायगाया हाजो साइज आरोना जेबो सिनायहरा नै बे खाथियाव बागान मोनसे मोनबाय फिसा बागान गामि गेजेरावहाय ओमफ्राय बिथिं थांबाय थाबानो हाजो मोनो गिर्जाखौबो बेयावनो मोनो मानो होनबा नै गिर्जानि मानसिफोरा गासैबो थांजोब्बाय आरो गामिनि मानसिफोरा गिर्जायावहाय हास्रि हुस्रि जाजोब्बाय गामियानो रावबो गैला गामियाव मालाय गासैबो मालाय गिर्जा न'आव थांजोब्बाय ओमफ्राय आंहा मानो थाखाय फैदों होनोब्ला आंहा बेखिनियावनो गथै आंनि मामानि बाबानि परियाला बेयावनो दंजोबो आरो बेनिखायनो आङो परियालफोरखौ बेयावनो लोगो मोनजोबगोन होननानै आंबो नायनो फैबाय ओमफ्राय न'आवबो जोंहा रावबो गैला नालाय बिथिंनो फैजोब्बाय ओंखायनो जोंबो फैबाय आरो ओमफ्राय बेलायनि बेनो गिर्जा न'आ ओमफ्राय हाजो खाथि आरो बेनो हाजो बेनो गिर्जा नांजाबनाय नैबे पेन्देल ओंखाम जाग्रा ओमफ्राय बिथिं थांबाय थाब्ला गिर्जा मोनो गिर्जाया नैबे उनथिं आरो नैला हनै गिर्जाया बेनो बै पेन्देल नुनाया बेयावनो आरोना बाहेरायाव एक्सट्रा बनायदों मानो होनबा गिर्जायाव जायगा थोलानो बिसनिया ओंखायनो बिथिं बाहेरायाव एक्सट्राहाय पेन्देल बनायनानै गिर्जा बनायदों आरो बेयावनो जायो ओमफ्रायथ' नायनोसै जोंबो सोर सोर मोसादों सोर सोर रंजादों ओमफ्राय बिराद आलासिफोर फैदों बिसनियावबो ओमफ्राय जोंबो नायनो थांसै होननानै ओंखारबोबाय आरोना थ' नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थुफादो भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन ओमफ्राय जोंबो नायनो होननानै थांबाय आरो नैबेलाय बेनो गिर्जाया पेन्देला बेनो आरोना थ' नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आं देखायलांबाय थागोन नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नुलांबाय थागोन नैबेनो बाप्टिस्ट चार्च आरो बाप्टिस्ट मण्डलिनि गिर्जाया बेनो थारायबारिनिया थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ
गोजोन बार बार लांदों दिनै आंनि सोलेर बिलिरलांदों सोरबा फैदों नोङो सिरि सिरियै दानज्रायलांफिन नोङो अनजालि जिउनि जारिमिन नोंजों रनसायगोन लिरगोन आं अराय जिउ जोबजासिम आं दाखालि नायदों खाम जालायनोसै लोगोफोर गेजेर गनायनि नै जोंहा जिरायनो स्टार्ट जाबाय खामनि गोलैलांबाय गेजेर संनायनि ओंखाम जानोसै लोगोफोर ओंखाम जानो जिरायबाय आरो मोसागोन होमबा गाबोन मोसागोन ना ओंखाम जालायनोसै जोंहा नै रेडि जाबाय दायो अमा बेदर कबि आलु भाजि सातनि जानोसै आरो दायो नोंखौ आबन रे दामनोबो रोङो रोजाबनोबो रोंसिनो ओंखाम जाखांबाय लोगोफोर दायो थांलायनोसै न'आव अमा बेदरजों जाखांबाय थिगसे जाबाय आरो नै लोगोफोर जोङो गिर्जानिफ्राय फैबाय ओमफ्राय गामिखौबो नायनानै फैबाय ओमफ्राय जोंहा मामा मोना थाबोजोब्बाय ओमफ्राय जोङो हासबेन्डजों आंजों स्कुटियावहाय फैग्रोबाय आरो ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय गामिखौ नायनानै ओमफ्राय जायबाबो मोजां मोनगोन आरोना गावनि जोनोमगिरि जायगाखौ ओमफ्राय सिगां जेरै दाबो बेबायदिनो आरोना इन्टारेस्टथार ओमफ्राय ओरैहाय हाजोखौबो नायना फैबाय आरो ओमफ्राय थ' लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनबावगोन बाय